आं जोबोद सारप्राइज जोबोद गोजोननाय मोनदों दा फार्स्ट एलबाम आंनि गोसोनि गेदेराव 25 बोसोर माला माला जाखो आङो मैयासो खबर मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों 25 मायथाइ सिलभार जुबलि फालिनो होननानै दिनै लेंहरनायखौ नुजाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों एक्चुअली रला जाहैबाय आंनि गोसोनि गेदेराव मोननै रल दंमोन मोननै गानाव आरो फार्स्टआव जाहैबाय मोनसेया बहा नुजेननानै टाइटेल सं ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय नैबे आंनि गोसोनि गेदेराव आरो टाइटेल सं बे मोनसे एलबामाव मोननै गान खालामनाय मोनदों आरो बे समाव बेसे बैसोनिमोन नोंथाङा एक्चुअली बे बैसोआ जाहैबाय क्लास 11आव आं फरायोमोन दा बे समावथ' आरो जों माखासे सिगांनिफ्राय उन्दैनिफ्रायनो एक्चुअली आं क्लास 8निफ्रायनो मोसानो इन्टारेस्टेडमोन ओमफ्राय माखासे जोंनि बर' सावथुनाव माखासे फिचार फिल्मफोर दिरुनोमोन बे समाव आंबो मोननैसो फिचार फिल्माव साइड डान्स खालामनो मोनदों आरो ओमफ्राय साइड डान्स खालामनानै दा बे जोंहा बुंनो थाङोब्ला दा सत्रदा महेश दा आदाम मदाराम बिसोरो आंनि मोसानाय एक्टिंफोरखौ नुनानै बिसोर सेलेक्सन खालामनानै नैबे एलबामाव एक्टिं खालामनो आंखौ स्कप होनाय जादों आरो आंनि गोसोनि गेजेराव नोंथांजों फाव खालामनाय फावखुंग्रि हिसाबै सोर बे आंनि गोसोनि गेजेराव टाइटेल सङा जाहैबाय लिलि बायद'मोन आरो मोनसेया जाहैबाय बहा नुजेननानै बियो सिम्पोलमोन आरो सिम्पोल जिहेतु बै समनिफ्रायनो नोंथांमोनखौ गोबां अनसायगिरिफ्रा जोबोद मोजां मोनबोदों आरो अनसायबोदों गोबाव सम नोंथाङा सावथुन मुलुगाव गेप जाबाय मा जाहोनाव गेप जानानै थादों एक्सुवेलि जाहोनाथ' जाहैबाय माखासे मानसिफ्रा मिथिबायबो आरो माखासेया मिथियाखै दासिमबो आङो 2016आव जोबोर गिदिर जाब्रबथाय जादोंमोन बे जाब्रबथायनिफ्राय सिखारनो हायै आङो 5 बोसोर बेड रेस्ट थानांदोंमोन दा बेखौ लासै लासै ट्रिटमेन्ट खालामै दा नैबेसिमहालागै आङो गसंफैनो हाफिनबाय आरो दा 100% एक्सुवेलि रिकभार जायाखै दाबो टाइम नांबावगोन एसे माखासे मेजर प्रब्लेमा जाहैबाय मोखाङाव जादोंमोन आङो बे मोखांनि माखासे साइडजों क्लिप दं फ्लेट दं नैबेबो बना जजोबदोंमोन बे बनाव माखासे फ्लेटजों आंनि स्ट्राक्चार फेस काटिंखौ खालामना होदों आरो दा बसायनानै दा बिनि थाखाय आङो सावथुन मुलुगनि थाखाय एसे गोजानाव थाथ'नाय जानानै दंमोन आरो डेफिनेटलि फैगोन आङो 100% रिकभार जायोब्ला आसा खालामो आंबो गोसो गुदुं नुयोब्ला दानि गोदान एलबाम गोदान सावथुन बिसोरखौ नुयोब्ला गोसोआ दुंखाङो आंबो बानायबावगोन नामा आंनो बानायनो हागोन नामा बिदि आरो नाथाय आंनि माखासे जाथायनि थाखाय देहाया हाया बेनि थाखाय आङो दा जिरायनानै दंथ'यो आरो आंनि गोसोनि गेजेराव जिहेतु बे एलबामनि जाफुंसारनायाव गुदियाव सोर सोरखौ नोंथाङा मुं मख'नो सानो एक्सुवेलि आंनि गोसोनि गेदेराव जाफुंनाय जाहैबाय माखासे जोंना डाइरेक्टर प्रडिउसार बेखौनो नाम लानांगोन जेरै महेश दा प्रडिउसार दंमोन सत्रदा डाइरेक्टर दंमोन आदाम मदाराम केमेरामेन आरो लोगोआव नै जोंहा आंनि आदा गेदेर गौतम दा बिनि सिंगारखौथ' बिनि आवाजखौथ' बै समाव मानसिफोरखौ बोदोर खालामोमोन माने रमान्टिक भइसमोन आरो दिनैसिमबो दाबो दं थाबाय थागोन आरो बे आरो नोंथाङा खम समनि गेजेरावनो खुब बर' सावथुन मुलुगाव पपुलार जानो हादों माबायदि नुयो नोंथाङा आथिखालाव जिहेतु बर'नि सावथुन मुलुगनि जे आवगायबाय थानायखौ आवगायनायावथ' जोबोद गोजोननाय जोंनि समाव जेब्ला बानायदोंमोन जों बानायै 2015सिम बानायदोंमोन जों 15सिमाव बहुद खस्थ'मोन बै समाव माखासे टेकनिकेल केमेरा टेकनिकेल माखासे केमेरानि बे माखासे मा होनो टेकनिशियान किसुमान केमेरा नाथाय दा आगोलनिख्रुइ बांसिन दा साबसिन जाबाय आरो आगोलनिया दा जाहैबाय एसे खस्थ'मोन दानियाथ' नोङो टेकनिकेल नोङो किसुमान बुस्थुआ मडिफाइ आपग्रेड जाजोब्बाय आं दानिखौ जोबोद गोजोननाय मोनो मोजां मोनो आंबो गोसो जायो आंबो ओंखारफिनसै नामा थिग बिदि आरो नोंथाङा जिहेतु जे जाब्रबथायनि जाथायखौ नोंथाङा जोंनो फोरमायबाय दासिम जिहेतु नोंथाङा मोनबेसे एलबामाव फाव खालामखो एक्सुवेलि एलबामा साननानै नायोब्ला माखासेखौ आं गोसोआव गैला ओरैनो टटेल आङो गानाव मोनसे एलबाम अबेबा मोननै अबेबा मोनसे मोनथाम बेबायदिनो जानानै टटेल 99टा गान खालामदों आरो आं 99टा सं ओमफ्राय मोनसे 100 जानो मोनसे थाबथानानै थाबाय आरो बेनि गेजेर सिगां आं एक्सिडेन्ट जाबाय आरो बेबायदि हाबाफारि लानायखौ नोंथाङा दिनैनि समाव खुब सेटिसफाइड बहुत सेटिसफाइ आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि प्रग्राम बे सिलभार जुबलिखौ लानायखौ माखासे गोदान जेनेरेसनफ्राबो नेक्स्टआव
जाय बानायदों बिसोरहाबो स्कप फैबाय मोनसे लामा फैबाय बेबायदि बानायलांबाय थानो हागोन आरो